Nang kabar खायदो kabar खायदो Hai bodoh pada kami ya. Cái gì? Repeat. Esa dore, bisa lai khai di. Bisa la kan chu ho ya. Kita je ha. Mantap kamu cross ni. Oh, roll down thao. Roll phai si ko tani ni. ভাই তিনি 16 আগস্ট 2021 তিনি চিনি মেডিসিনৰ প্ৰথম হামাইমা ৰংৰাও টাউন হম্বা তিনি আৰু কাবাৰে চিনি 10 তুই মাদ্দ চিনি ফাইনাই 19 তাৰিখ মহাৰাজা বীৰ বিক্ৰম নি বাদ দিনে তুই সারা এডিসিওন চিনি মহাৰাজানি নাহৰ মুম্বাই তে চিনি স্পোর্ট नि मिनिस्टार चिनि सुहेल सार बेनि नाहर मुम्बाई कायसा मुथंजागनाय 19 तारिखआव मुथंजानायखौ अमाहाय चिनि तिनिसों अम्पि ब्लक कमिटिनि अम्पि साबजनालनि बिसिंतै गुमति डिस्ट्रिक्ट वेखौबजा चिनि कायसा 6 दुल फाइ सफायखा करबक दालाक चिनि अम्पि साबजनाल अमायखे सोंना मानि अम्पि साबजनाल बाय करबक साबजनाल जों थंनानि जरा खलायखा दालाक ओंखा बायो बरक अलरेडी कावै पेखा ते कायसा चिनि 5 ता जुनाल किला साबजनाल बाय गरजि साबजनाल थंनाय जेकप्लाय दालाक बै थंनाय जों करबक बाय अम्पि साबजनाल थंयै जेकप्लाय हायनहाय किला बाय ते अम्पि दालाक साबजनाल थंयै जेकप्लाय बय जों फाइनल मैच अर जागा थंनाय आबनो जों चिनि पीआई दंगर जागा तुइदुनि हरि ते निनि चिनि हरि सार ते बयसुमनि नि खासिनि किरण सार ते अर जागा 10 तुयो तंगु सारन सार ते चिनि अर तिनि फाइ सफायजा कुसार खानाम जमातिया विशाल जमातिया ते निरन जमातिया ते शांति जमातिया अमायके जों तिनि कुसार सारजन तंगु जों थांनाय 12 तारिखनि सिमिनि चिनि अ प्रिपारेशन नाजावै चिनि अंडर 19 जे थांनाय रनो जों अमाहाय तिनि 10 तुइ हाई स्कूल ग्राउंड जों प्रेक्टिस खालि दंबरनो जाहाथे चिनि अम्पि साबजनाल बुसकांगो देबो मोखां सोंबै जों बासायमानाय आबनो प्रिपारेशन नावैनो आं एसे अम्पि साबजनाल चेयरमैन आं आनि उद्योगे तेसिनि एमडीसी चिनि सदाव कलेसार बनि उद्योगे तेसिनि जारा चिनि मथाना हामजानाय बा चिनि एरिसि हाफानो जाजानाय जों बरबाय सालायैनो दिनै अमायके बरनो जों कायसा हस्टेल चिनि 10 तुइबारि बयस हस्टेल जों चिनि अरनि इंचार्ज एबा केबा हेडमास्टर बय सालायै जों कायसा नक बारामाखा नक हस्टेल कायसा रुमनाखा उरुमनो जारवै जों बरनो प्रेक्टिस फुंगायसि सिरि ते सारि नि टाइम ते फुंनि जराव अमायके जों मुथुंगै बरनो अरन तंगै जों प्रेक्टिस खालि दं नर नखाना तिनि बरनो तिनि प्लेयार बासजाक हायखनो मियाव चिनि इंडिपेंडेंस डे न तैबै जागा जागानो थंमानि जरा बरक थांबै थंनानि कारनै तिनि फुलफिलनि अर जागा थंखरन तिनि फाइ सफैमालिया सारि जराव पुरानो चिनि 22 जन अर तंगु जों 22 जन तै बरनो जों अर फोरोंगै दं जों आशा खायो जों कॉन्फिडेंस दं चिनि अम्पि साबजनाल चिनि एडीसी आन्डार नो जों कप्लाय हिताबो जेमन ताबो चिनि प्लेयार थंखरन आसके गोरों थं दं जों प्रेक्टिस खालि दं जों चिनि फाइनल मैच न जों बाइसन बुटिया चिनि सार बाइसन बुटिया जों हेन सीसी बायरो जों फाइनल मैच जों नानाय हामबाय।